कक्तिरबा नायतंनाय खापांनि ताखुकथाय बुहुकसं तिनि कायसा अमहाय जराव बासालायजाक जों जे हास्तेनि कुतुं कुतुं कक्तमाताय लुकुरकनि खास हामानि खायकमानि कायसा कक्तमा आबंखा 10,323 ताबुक जे हापांफानो सेबुकतो मानलायो नालायो फिया जे सेबुक मानाय बनो कपाल काहाम हनै जों सालाय तंलायो तिरफ्रा हास्ते हाय इनकाम खायनि लामा करै जागावो जे हापांनि सेबुक खायनि आबोनो कतर कुखलायनो हलाय मानि जागावो फिया 10,323 ताबुक बाय बिसि गोबांमा रमिनो जे कायसा अबहाय हालगो दङो बस्कं आगुना बया उसुलना बया जागाव तंना बया अमहाय कायसा जरा आ जागाव फाइसकायका 10,323 दरबानाव काथ्र लाइमां सुप्रीम कोर्ट पाइथाक जरा जे साइरमानि जे एडहक ती लांमानि सरकारनि कबक मुंबाय फिया एडहक बताबुक पाइथांसिनाय जे मार्चनि 31 तारिखआव पाइथांसिनाय फिया आबोनि बिसिङाव फानो जे 10,323 नि बिसिङाव जे एसटी तंमानि बरक जे ताबुकनि हापां बरनो सुबिदा रनाय हिनि सामानि जागावबा बरक मारक न मानानि आसादा तं ताई आबनो कारैबो जे बसकांगो बरक सेबो खायनि ताई सामुं मारा बानो मानजा जे कपालनो जराय फांसिनि सिमि आसावै कायसा जों फाइलेमानि आबनो बरक मानले मानखा फिया कसारो याकरे रिजाखा आबो बमहाय कपाल तागनायसा तागरिखा आबो सामनि जाया अंखा जेसाया खायनि आरो मादा मानजाखा ना बरक जे सेबो खायनि बरकनि जाया आं तखा फाइ कक खनालायनो तिनि बरक अर चिनि कक्तिरपो फाइका जे बरकनि बखानि ककनो सानानि हनै बरकनि थानि बंनि बखानि ककनो तुमुनो केबो खना कांगाके बरक कायसा लामानो हुरि दंखो फाइ अ लामानि ककनो खनालायनो तिनि बरम गोनां ताखोखरा सं फाइसक फाइका जिनिस दियो फाइ पुलिया सिनिमुं नालायग्रा नरकनि मथानि बुमुं तामो ताइ नों पद तं बुमुं ताम प्रथम न आपने सिनि कक्तिफोरानो जों हामबाय राफारो जोंनो 10,323 नि पक्षे थिके जोंनो सुजुग्रमानि बागै विशेष खालायै जों खमलंग गत मास जों त्रिपुरा 10,323 ऑल एसटी कम्युनिटी एडहक टीचार होननाय जों जागा मथा संजाखा 10,323 नि सिगां जों एसटी मास्टार जारा टीचार दंनाय राव बंनि पक्षे जों कास खालायनाय होनाय जों बेबागदिगि लांचितो पिरितो सिन त्रिपुरा एसटी शिक्षक सिनि आगामी दिन जे 10,323 जे चाकरी सिनि कमाई थांगाय सिनि बिहिक बसा सिनि बुरा मा बाबा बाबो बेबांनतै जों बियां थानाय अबयस जों ताई माने दिशा हाराङै दङ दाबो मुहूर्ते सिनि कम से कम 28-29 जन सिने 10,323 नि बिसिङाव लामा सखा बिसिङाव जों खूब भाबे दुखित बिनि फेमिलिनाव जों आन्तरिक गखलायजानो थैका विभिन्न भाबे टेंशन अंगै मानसिकता भाबे हार्ट अटैक अंगै प्रतिनियत जे कुटनि राय टाइप विभिन्न दिक दिया मानसिक जे टेंशन अमाहेंगै सिनि 10,323 नि बिसिङाव थैका थैनाय दङ खूब माने जों कोनो माखे गखलायो बेदनादायक खालायो पासापासि जों राज्य बास खालायो जों देश बास खालायो जों आइननि माध्यमे कुदो थाङै जों तगना नांगौ जे सिनि 10,323 बासिनानै बागै जों बर राज्य बास खालाय एकदम जे नियम काठामो बेबानो सिनि एडुकेशन डिपार्टमेंट सिनि गभर्नमेन्टआवबो आइन दप्तर दङ आइन नायनाय दङ बरक टङै पर्यन्त सिनि चाकरी अमा हाइजागा खालायो जेहेतु सिनि चाकरी जों इंटरव्यू रुओ इंटरव्यू माध्यमे जों चाकरी मानो सिनि कोनो दोष करै जों बेयावनाय जों तामनि बागै जों जागा दुसारो बंस ताबो जों जागा खालाय दंबा साना थाङो जे प्रथम नायदि प्रथम जे 2002 इंटरव्यू रखा जों 10,323 आइ बिसिङो अमन बिसिङ 2006 अर्थ दप्तरनि अनुमोदन नावै पूर्व गभर्नमेंट जेफोर टंफोर अर्थ दप्तरनि अनुमोदन नावै 2002 2006 2009 अमा हाइके प्रत्येक बছর अर्थ दप्तरनि अनुमोदन नावै इंटरव्यू नाखा সেই মধ্যে जोंनो प्राय ग्रेजुएट पोस्ट ग्रेजुएट अंकै प्राय 8 বছরनि পরে बंनो चाकरी रखा आन्डार ग्रेजुएट अंकै प्राय 12 বছরनि পরে चाकरी रखा आन्डार ग्रेजुएट সেই মোতাবেক जों 2014 लास्ट जे चाकरी मानि
ओंखाय जे आइननि परिकाठामो जे जेभाबे सोंनो थांखा आगेनि गभर्नमेन्ट अमो सानानै कुनो इंखख्रै साइमान जों साइमानो ताबुक जे बर्तमान गभर्नमेन्ट जे फाइमानि बरक फायासिनि आगे जे हेमंत विश्व शर्मा जी हाइपरे सुनील देवधर जी बर्तमान जे मुख्यमंत्री बिप्लव कुमार देव माननीय मुख्यमंत्री बिप्लव कुमार देव बरक से समय प्रेस मीट खाई साका जे बंगनि सरकार फाइकाकाय जोंनो बिसन डकुमेन्ट अनुसारे आईन जुदि परिवर्तन खालायनांगौ आईन परिवर्तन खालायनो तखनो 10,323 समस्त शिक्षक न सपदे तनानै बागै बर संनो प्रतिश्रुति रखा ताबुकबो जे गभर्नमेंट तमानि फले प्राय 17 बर्ष आरो 17 मास आइं थांगा ताकनो सिनि कोनो उद्योग 10,323 जे उद्योग कोनो नाजायाखौ पासापासि जों धन्यवाद रो जे बर्तमान गभर्नमेंट जोंनो प्राय 2 बছरनि बागै 2 बছर जे एक्सटेनसन सानमानि अम बरक जेबाबे सानका कुरो जेबाबे सानका जे 2 बছर रिलैक्सेशन जोंनो 10,300 करनानि बागै माने 10,300 नि बागैया समस्त जे एडुकेशन डिपार्टमेंट मास्टर तलांनानि बागै जे टीचार मायांगि तंगन बागै वन टाइम रिलैक्सेशन सानका पेशागत योग्यता डीएलएड बीएड जोंनो 2 बছरनि बागै सारदि जाते ओ जागा 10,300 टन कोडनि थिका साइरका 10,300 टन वर्ष सुजुग रेडी हाइपरे गभर्नमेंट जेबाबे सानका मानव सम्पद अधिकार जे सानमानि जे 2 बছरनि बागै जोंनो कमसन वन टाइम रिलैक्सेशन रेडी एककालीन इको सार जाते त्रिपुराव 10,323 सह बेकार सह ओ जागा जों मास्टर नियोग खालायमानार मते ओ जागा जे वन टाइम रिलैक्सेशन जे सानमान जागा अम जों आशा खालायो अम 10,323 नि बागैया कारण 10,323 से जागार मध्य वन टाइम रिलैक्सेशन मध्य ओ जागा बेबांग टेट परीक्षाव चान्स माया आन्डार ग्रेजुएट टोटल चान्स माया जागा जीटी पीजीटी फिमी चान्स मानो से जागा जों साव वन टाइम रिलैक्सेशन जों एकदम बिसासिया जोंनो ताबु आपातत जे सुप्रीम कोर्ट ताबु कन्टेम्प्ट खिका 12,000 जे पूर्व सरकार जे तलांना हनै चाकरि तलांना हनै जे 12,000 जे पोस्ट क्रिएट खालायमानि अम विगत सरकार तंफुर केस ओंखा सुप्रीम कोर्ट अम ताबु कन्टेम्प्ट कासाय थांखा 12,000 पद तान्नर ताबु रैमानो गासिनि दाबि सिनि एसटी सेलनि थिकै जों दाबि कम से कम 12,000 सोंनो बेबाग 10,300 सोंनो जागा रेडी अम सिनि आवेदन गभर्नमेंट थानी एकदम रिक्वेस्ट खालायसिं एकदम माननीय मुख्यमंत्री माननीय शिक्षा मंत्री सानि जों आवेदन खालायो कम से कम सोंनो 10,323 न 323 जे टीचार न 12,000 पद जाते सोंनो रानै बागै जों हात जुर खालाय जों आवेदन खालायो अमाहाय खालायता अब तुमुङो हापां साइटआव खांखाय मानि मानो रुल्स दङ बरक जेहेतु जों ताबुक जुदि सारा त्रिपुरा राज्य जे आधिकारिक दङ बंनो जुदि साकाकाय जे नरक 1 मासनि बिसिङो माध्यमिक परीक्षा रेडी ओंखाय माध्यमिक परीक्षा जुदि मनखना आधिकारिक रक 1 मासनि बिसिङो 100 जन परीक्षा रखा अ जागा 1-2 जन फेलाङानो बोले 1-2 जन फेलाङानो जा धरन सोंनो जुदि 12,000 ताइसा साकाकाय जे ताहे कतालखाय नियोग खालायानो ताहे इन्टारभिउ नावानो से जागार मध्य सिनि प्राय 40 थिका 45 बছर अलरेडी ओङै थांखा सेर मध्य जों अ जागा परीक्षा जों रैमानानैया समय मते समय काज मा खालायानो जों जुदि ताबुक जोंबो साननो चिन्ता खालायना मा बाबु बयसजों थाखा बंनि चिन्ता खालायना सिनि जे साख्रि टेनसन सिनि साव yang boya जों तंका अजारा चिन्ता खालायना जों कोनो जागा परीक्षा ताबुक रनानै उपयुक्त करै जों अ जागा मानसिकता करै जोंनो आगे जे इन्टारभिउ ओङै तंमानि इन्टारभिउ नाजाक अमनि थिकायनो जोंनो गभर्नमेन्ट सो इच्छा तंखाय अ जागा रैमानो जोंनो जेहेतु गभर्नमेन्ट प्रतिश्रुति रखा प्रतिश्रुति बंगता खालायथुं जों बारे जों आवेदन खालायो सिनि एसटी मिनिस्टार दङ माननीय उपमुख्यमंत्री जिसुदेव बर्मन एरपरे आईपीएफटी थिकाबो जों अनुरोध खालायो आईपीएफटी जे नेता मिनिस्टार दङ सिनि कोनि एसटी नि जे बरन गोनां माननीय मेबर कुमार जमातिया
তাই এনসি ডেভর মাননীয় এনসি ডেভর মিনিস্টার দङ बंगनबो जों अनुरोध खालायो नर केबिनेटआव टिसादि सिनि 10,323 सिनि इको एसटी मास्टारनि बागै कक सादि केबिनेटआव कक सादि जाहाथे जों एकजन 10,323 नि एकजन फाना जाहाथे चाकरि माया ता दंथं 12,000 जों अबसर होनानै बागै जों आवेदन खालायो जुर कदन बागै जों आवेदन खालायो आच्छा नों बाय अबन प्रतेक्ष कक सालासिनो दार मुं तामसे कमो आंगाय आनि बुं जुएल देबरमा त्रिपुरा 10,323 ऑल एसटी कम्युनिटी एडहक टीचर नि नों यूजीटी दङ माने आं यूजीटी आव खाबं नायथन दाथ' बुकसं बरंनि सानमुं जे तुमुनो हास्ते हापां साइटक खांके एबा रनानि बखातं खांके ओ जे ताक बसकं 12,000 तलां नाय माने आरो 10,323 आपनो याफारि रिमानो ताई ओ কোনো টিপ্রা সানি হনি সিমবর সানিয়া 10,323 जेतंनाय आबो जतन रना नोंथुं आबंनि सानमुं फायते खरसा ताखौ बाय सोंनाय कक साइनियालायनो जे ओ बाहाय के नर जे सेबक सेप्लाय जागि दंखा ताबो हापां नरखा ताबो आइन हनिने बरन ताइसा सेप्लायखा ताबो ओ बाहाय अवस्थाव निनि जरतिं के तामङै नरताय अ चाकरि न मानरगना क्लाय ताङै नों केपलमानि जाया आबनो नों किसा साग्रादे पुलियानो बेलेके हामबाय सिनि कक्टिप्रनो आनि मुंखे राजेश देबबर्मा आं बखरक 10,323 निनो तिप्रसा मास्टार आपनि जे सामान्य कक न क्वेश्चन न जों आन्सार साननायनि थांखा आंखाय बेलेके कुदुकमा लं टाइम प्रोसेस हापां बा कुदुक साइरेका जे नर मानानि ग्रै नि ताबुं निनि थानिके नों तामु बल लामातै नों मानानि तंजाख औ ताबुक अबहाय कुट साखलि रेखा जे त्रिपुरा गभर्नमेंट जे कुनो टीचर नियोग खालायनाय निकांकाय बिनि बीएड बा डीएलएड आबाहाय नांगौ ओंखाय जेहेतु सिनि 10,000 जे 10,000 चाकरि तलां माने आबो तो अनेक आगे अनेक सिगांनिसिमोन आबो इंटरव्यू फैमानि 2002 2006 2009 10 अबहायके इंटरव्यू नावै फैमानि यागलो आगिनि जे सरकार तंनाय रक बरक नि थानियो सेंट्रल गभर्नमेंट जे नोटिस फायो आबो बरक जे आइन सनामो आबो बरक सिउ एकै ताबुक जों वानसुगन आगिन त्रिपुरा हास्तेव जों बेकार आसमयो जों इंटरव्यू रेखा गोबां बरक इंटरव्यू रेखा त्रिपुरा हास्तेनि बेकार आरो नि बिसिंग जों 10,323 सिलेक्टंगै जों ताबुक सार्भिस खालायदों एस प्रेजेंट जों तामलुखा खालामनाय यागलो अ साख्रि सुप्रीम कोर्ट बा हाई कोर्ट थांगै बेकारक किछु संख बेकारक माया बरक केस खालायमा बायखायने राज्य सरकार केस हारिका समयो एका ताबुक एस प्रेजेंट आबाहाय मुभमेंट तुंगाय दंलायमेन जरनो सिनि विधानसभा नेक्स्ट थानाय किछु बছর आगे इलेक्शन आप्रो आमहाय शहर जरावनो जों सरकार सलायजों थांगा ते सरकार सलायजों सिगां जे रुलिं बा जे विरोधिता दंनाय रक बरक बसुनो प्रतिश्रुति रेखा जे ताबुंनि एस प्रेजेंट जे दंनाय गभर्नमेंट बरक साखा चीनी सरकार फायखांके जों 10,323 टिचारनो जों बासिरिनानि कायसा जों लामा खालायनाय बरक जों कग्रिका एका अकग्रि माने अनुसारे न ताबुक जों लखा थांनाय 2 तारिखआव चीनी सुप्रीम कोर्ट केस काखा आरो थांनाय विगत सरकार जे 12,000 पोस्ट क्रिएट खायरि मानि आबो सुइकुट साका अब लीगल अब कुनो अनलीगल बरक अब खलाय मानो एंके ताबुक जेहेतु अब लीगल हिने बरक सुप्रीम कोर्ट चिने भारतनि सर्वश्रेष्ठ आइन বিচার ব্যবস্থা বরক সাকলাই রেখা যেহেতু अब लीगल अब टेशन निउ खलायमा न जागाव एंके अलरेडी अब जतन इंटरव्यू प्रक्रिया सेसिंग पाइजाक एकमात्र अपॉइंटमेंट बा अफ फारसिमि रिना निसिमिसे दंसिउ जरा एंके अब हाई कंडीशन अब हाई जराव न ताबुक जदि न सुप्रीम कोर्ट बा साकलाई रेखा हंगा बा स्टेट गभर्नमेंट जेहेतु जों प्रतिश्रुति रिजाक आइननि कोनो फाक दंखा हंके जों अ 10,323 टिचारनो जों रेनाय एंके ताबुक नायनायके एंके आ कक बाय सुप्रीम कोर्ट जे ऑर्डर खायमानि कक बाय स्टेट गभर्नमेंट जे आगि सामानि कक बाय एकदम गोसोङाव फेस टू फेस अब क्लियर नङै दङ सिनि बिसखांगो अब हिसाब अब जोंबो माने कलायो किसे संका आरो बेकारबो दङ बेकार बरबुट इंटरव्यू रिखा आरो सुदु 10,000 माने ना कक बाय द आ जराव प्राय 12,000 हाय 12,000 पोस्ट
आरो बिसिङाव 10,000 द ते 2,000 दङ ते 2,000 बेकार आरो इन्टारभिउ रिखा ओंके बर गुमाननाय ओंके अब हायके ब बिसिओ इन्टारभिउ मान कक साइ दङ अब ओंके थांनाय 2017-18 अब इन्टारभिउ ना माने माने 10,000 नो कोट साखलारि माने परे तेवसे आ गभर्नमेन्ट थांनाय बिगत गभर्नमेन्ट बरकतेसो कटालके पोस्ट क्रिएट खायनै जे इन्टारभिउ ना माने आबोदा अब ओंखाय आबोनि बागै आं सानैनो मुसुंगो ताबुकनि जे गभर्नमेन्टनि जे सरकारनो जों जथेस्थ रेसपेक्ट खालायो सम्मान खालायो बरम खालायो जाहाथे जोंनि 10,000 नि परिबार एमन अबस्थायाव दङ ताबुक जों जे साख्रियाव जों याप्रि सेमानि लगे लगेनो जोंनि केस जों थांखा ओंखाय नासिगोन आगे त्रिपुरा हास्तिनि जतनसे हासाल दूर दुरान्त जागाव जोंनि पोस्टिं विशेष खालि जोंनि एसटी त्रिपुरासा मास्टार तामहिनबा जोंनि सदर वेस्टनि मास्टार आयं नर्थ त्रिपुरा आयं रायमा शर्मा बेलि रुं रक घन्टा कावैनो दै पारङि स्कुल खायनो नांगौ अब हाके दुर्गम जागाव थाङैनो जों फोरोंलाय दङ ताबुंनि एस प्रेजेन्ट जे गभर्नमेन्ट जे सार्कुलार रि दङ गाइडलाइन जे खाय दङ जेमन थानाय सामार केम्प जों 10,000 स्टाफ रक जों टिचार सामार केम्प खालायखा जों सामार आगिराव जों सामार केम्प सुटि मानो सामारनि सुटि मानो सामार हलिडे मानो जों ताकलाय तो सामार केम्पनि क्लारिका स्टुडेन्टनो फोरोंनानै बगै खालायखा जों आरो खालायखा सामार केम्प नालिया ओंखायनो एस प्रेजेन्ट नतुन डिजाइननि 3 मान्थ चलि दं ताबो गोपायाखौ इ आगस्ट अफ दिसलिनाय आरो जों ताबो प्रेजेन्ट जों स्कुल थांलायो अब हायकेन हाजाल नक नखिबुय जोंनि बेतन किसि जाबाय आ बेतन जोंनि गारि भारासे लाङै थांबाय अब हायकेन जों खस्थ' खायनो सोलिलायनाय दंलायजाव अब हायकेन जों गभर्नमेन्ट जे सार्कुलारि जों आबोन खालायंगिया जों गभर्नमेन्टनि बिरुदैबो थांगिया तामाने होनबा आबोन बागैनो जों गभर्नमेन्टनि थानायाव जों रिक्वेस्ट जोंनि एसटी कम्युनिटी टिचार 10,323 निंगै जों रिक्वेस्ट जाते बरक जोंनि 10,323 टिचार्स रंनो जोंनो जाते हाइन हाइतेसा कताल केजे ताबु जेहेतु 12,000 पोस्ट क्रिएटिं खासिनि बगै आरो फन जों ओरिनानि बगै जों रिक्वेस्ट खालायो ओमफ्राय ताबुक दारानो आं सिंफिरानो अ हाफां जे ताबुक खाय दंनाय रगनो कायसे कक सामानि दङ जे 10,323 सिंकै अयोग्य टिचार बरक फोरोंनायनि बागै जग्या आबुन बागैनो तो केस जों लायनाय ताबुक अब जे कसाय थांमोनि कक अ जागाव नरक ताम हनि कक सानाय जे नरकखे कि सय इको अयोग्यनि जे बरक सामानि आ कक कि बरक ब लामाति कक साका नरकनि लामाति कि नर ताम कक सानाय अरबो कारण बंगनि लामाति तो बरक साइ दंखा जे 2009 नि एडुकेशन जे रुल्स आबोन बिसिं तिनाय सिटक जायनि बागै बरक उ जे आगिनि सरकार दंमानि न सग्रायनि बार आबाहाय कक सामानिता ताबुक नों ताम सानाय नायदि ताम साना जे समय हाइकोर्ट जे समय गुवाहाटी दंमानि से समयानो किन्तु जीटी पीजीटी नि अंगै किछु बेकारक और केस खालायका अमने परे आनरेगेजे 2014 जे समय रखा सारका आफ्रोबो किछु प्राय 36 जन हाय बेकारक केस खालायका ओंखाय कोर्ट माननीय जज साका जे अम बेबंनो एकलगै खालायदियो केस एकलगै खालायो ओंखाफोर हाइकोर्ट गुवाहाटी दंमानि अमताबो गो फाइकलायखा त्रिपुराव फाइका त्रिपुराव फाइमानि परे अम दीर्घ चलिखा हियारिं पते मासो हियारिं खा हियारिं परे साका जे कोर्ट कोनो दिनो सोंनो अयोग्य हनि साया बट पूर्व गभर्नमेंट जे इंटरव्यू संनो कागज जमा रखा इंटरव्यूर माध्यमे कागज जमा ना खा एडभार्टाइजमेंट माध्यमे कागज जमा ना खा हाइपरे इंटरव्यू ना खा इंटरव्यू संग रखा रमानी फले संनो आधिकारिक चाकरी रखा चाकरी माने फले ओ जगह संग जुदि अयोग्य अंके संनो चाकरी मांगला खामो मानानि को गया संग तो रिक्रुटमेंट संग श्रामिया आधिकारिक रोग श्रामका आधिकारिक संनो योग्य हनि प्रमाण खालामनो बागै संनो चाकरी कान बोले इंटरव्यू तो बरस ना बोले संग नाया ओंखाय जों योग्य अयोग्यनो अजागा कोनो चाबि काथिया पासापासि जे कोर्ट ब साका माननीय जज बसनो जास्टिस साका जे बंगनो अयोग्यनि बागै कोनो चाकरि थाया साका गभर्नमेन्टनि पूर्व जे गभर्नमेन्ट दंमानि बंगनि निरुग नीति खालायना थांनो बंग निरुग नीतिनि सोमोन्दै किसा तुति दंआ कुटंगन बिसिङ अमनि बागै कोड मानजाखा जे समय केन्द्र ठीक जे समय आइन फेमानि
2009 পরে এই যে নিয়ম কানুন যে খাইমানি অনিয়ম কানুন বলে লাইয়া বাকি जोंनो फेसक लाइखा কিন্তু কুট ছাকা যে নংনি নিয়ম নীতি ঠিক করেনি বাকি শিক্ষা গণ जोंनो টিচারनो বাদ খাইখা আর কোনো মুহূর্তে আর মাননীয় জজ আর ছায়া যে বড় টিচার অযোগ্য পাশাপাশি जों नायदि गत বছর অতাকলাই 2019 ব 2018 ব যে বিভিন্ন মাধ্যমিক পরীক্ষা 12 পরীক্ষা একদম ভালো মানে কাহাম রেজাল্ট ফাইকা সেই জায়গাও প্রত্যেকটা স্কুলে চিনি 10,300 টেস্ট টিচার একদম মানবিকভাবে দৃষ্টিভঙ্গিতে জায়গা স্টুডেন্ট ক্লাস নাখা প্রতিনিয়ত মানে মানসিক টেনশন টংমানি ফলে ন ক্লাস খাইকা অমনি বাকি টিপরাও নুকো রেজাল্ট কাহাম অম অস্বীকার খানেন কোনো কগিয়া অমাইত হাসাকা তো ত্রিপুরা হা অমাহাই কেসা হা যে জায়গাও রাং ফাইনালি যে সোর্স আবনি সোলাই বেকাरि সংখ্যা गोबां गोबांनि बिसिङाव साख्रि कायसानो बरक आस्राय दङ आसामानिनो नरकनो सोबायरि जाखा ताई आबो कोर्टनि बिसिंथि सिङै थांखा गताबो नों साका जे नीति जाया होननाय अमाहाय अबस्थायाव नरकनि जे साख्रि आमाके निले नरक साबनो जाया ओंखा होनि बेर जाया माने प्राथमिकभावे जे जाया कारणे नरतिनो अमाहाय अबस्था मा दं प्राथमिकभावे जों साना थाङो पूर्व जे गभर्नमेन्ट नियम नीति खालायका पाशापाशि अनियम नीति खालायमानि फले प्राथमिक स्वाभाविक असमय गभर्नमेन्ट नियम नीति खालायमानि सिस्टेम पलिसि जायनि बागैनो अबस्यई थांखाना आं आसा खालायो कारण आइन বিষয় हे বিষয়টো जों बिदि सायमिया ओमता आन्दतम सायमानो सरकार माने बसति दलनाय आबो बसति दलनाय सिन्थु कोनो सिङाव भुल करै जोंनो जेबाबे इन्टारभिउ नाखा जों सेबाबे इन्टारभिउ रखा नियोग नीति बर' खालायका सिनार कोनो भुल करै ঠিক আছে পাইথা হাইগানাও ফাইকা ফাইদিকে তাবুকনি যে সরকার চালুই দংনাই মিনিস্টার রক আগি এই সরকার ফায়াসানি যে কক সামানি যে 10,323 নম্বর থাংনাই হিনি বংনি বিশন ডকুমেন্ট তো দং হিনি নং সাকা তাবুক ও সুজরা যে সরকার 16-17 মাস চলি তমনি জরাও তামনু হর নরকন বরক চুবাওয়ান হাইজে মাতং না চুবায়া নিন তিনি মানে বম হাই রিঅ্যাকশন নংনি जों अबस्यई जों दाबि खालायो बर्तमान गभर्नमेन्ट सिनि 10,323 नो अबस्यई नायनाय होने आं आसा खालायो बा नायथुं नायदि जों कमसे कम जोंनो आसास रेडि बा सिनि जे संगठन बाय मालाय जोंनो आसास रेडि जोंथाय 16-17 मास अलरेडि ओङै थांगा गभर्नमेन्ट जोंना आशा भरसा रियाङाखाय आगामी दिनाव सिनि 10,323 नि जे टिचार दंनाय रक जेबाबे बखरगो पेसार जे अचरायनो बाके परेना आनि मा बाबु खतिं खाखाय साबुदायना ना ताबुनो 1-2 मासनि बिसिङाव जुदि उद्योग नायाङाखाय बा सागलायाङाखाय सिनि टिचारनि बिसिङाव ताइबो लामा सनाय चयातै तारातारि खालायै सोंनो 12,000 फानो सोंनो व्यवस्था खालायथुं बा जुदि प्रयोजन जे जे जों जे साख्रि এই যে প্রেজেন্ট जों जे साख्रि खालायदोंमोन टिचाराव जुदि सोंनो रैमांखै रोथुं जों दुइटानो दाबि खालायो शिक्षा पद सोंनो रेडि नायले अशिक्षक पद सोंनो रेडि किन्तु रेडि नायले सिनि समाज सिनि कमसे कम विशेष खालाय सिनि एसटी समाज एसटी टिचार एकदम लांचित एकदम कसगै थानाय होनै जों आसा खालायो ताउनि बागै सिनि एसटी टिचार बिसे बेबाग दिगनो जों एकदम करेनि बसा कोनो रकमनि चाकरि माने त्रिपुरा राज्य सिनि सब समय जों कोटा दङ सिनि एसटी नि जे बरक जों नायदि 20-25 बছर सिनि त्रिपुरासा 12 उंथुं माध्यमिक उंथुं 10 नम्बर सिनि त्रिपुरासा करै जा फले सिनि त्रिपुरासानो काहे साबसिडि रो और साबसिडि जाते जों एसटी माननांथुं पाछाव सिनि जुदि चाकरि करिङाखाय सिनि त्रिपुरा राज्य एसटी नि एकदम दंसं थानाय एसटी समाजर सबसे दंसं थानाय माने बेबां गरिब फोरोंनाय रक से आबा हायके ओङै दंखागा सोरनाय रक ताम मानसिनाय माहाय बायथागनि कय मुंता मतंनाय जरा पाठ्यगो आनि कमिंखौ बखायनो अंनाय जे बोसगां ताबुक जे प्रेजेन्ट गभर्नमेन्ट जे निथानिव चिनि रिक्वेस्ट चिनि
10,323 एड हक टीचार्स अल एसटी कम्युनिटी नंगै जों रिक्वेस्ट खालायो जाहाथे सिनि 10,323 टीचार्स मोसनो हायने हाय नियोग खायफिने नों बागै जों कयो जदिन नियोग जदिन इ 1-2 मासनि बिसिङाव सुनो बबा हायके खायने आबो सुनो जदिन साख्लाय हांके जों बसखङाव कायजा कतरमा आन्दोलन खायने बागै जों थांनाय आगुयै थांनाय हामबाय आसम खापनि नायथनाय दाखुथाय बुहुक सं अर कक बेलाय कुथुक वानसुक थायेंखा जे हाफां चिरि जे लुकुसं रायजा एबा गणतन्त्र लामातै जों सं लायनाय बनो सिजागनाय बनो सुंनो तुजनाय हिनि फाइमानि बरंनो तुमुनो ननो असे सेपसाब रोमा काकागनो याकारि रेवो एबा थिनाङो थैनाय जातखाय रेवके आबो बम हाइवान सुमुनि बथाइमान माने इंखा काजैनो अर एकदम स्राय स्राय थाङो जे त्रिपुरा हास्ते हाइसिकनजा हास्ते भारतनि जे हा आरि अ हास्तेओ जे शिक्षा जे एडुकेशननि जे लामा बसुक तलाव कलाइजाक जों अब कुनु आयां याफां जे बलङो तंनाय आखनाय लेखा परा स्कुल करै हिनि सालायनायनि सिगां सिनि जे संजानाय बरकसो बसुक काहामनो जों संलायमान अ संजानाय बरक बसुक कुचुकनो नासिक हरिमान अ हानि बरकनो तुइदुलना बागै बरक चुकजाकदा अ सालायथिनि उनाव सिनि बियाल अ बियालनो याकागनानि तुमुनो जों याकै मानके तिनि अमहाय जों जाल फाइगला खामु तिनिनि अमहाय जे 10,323 न कारिबाहिनो त्रिपुरा हास्तेओ गोबां मा केसेस दङ जे केसनि कारण बेबांनो सिया आंमानि बागै যদি তুমুনো মিনিস্টার ফানো শিকা হাঙ্গাকাই অবাহি কে জঞ্জাল খিগলাই খামু গ্লা খামু 10,323 ন চিনি সিকাংনি কংগ্রেস সানা থাঙ্কে সিট ফান হनै বকংमा রাজ্য ব্যবসা খাই থাংপাইকা বর্ণ বাহাইनो লাইसेंस हायो रिरुओ टैक्स साधारणत बंनि ट्रेडिंग टैक्स नि बागैनो अफिस आसुरि रिरुओ रांनावो अथस पाब्लिक थै दङ बखरगो जदि तुइदुल तंनाय हामि हांगाके दुखुमानो बसारक आबाहाइनो तिनिनि मांपिली चिनि आबनो कारै ताव बाहाइनो इक टम टम रक बाहाइनो साधारणत सिकला एडुकेटेड बर रक सालगुइ तंमनि कसारो करम मथमांलायो ताङै आबो पलिटिकल ना सियानि बागै अबर सुमुं लाख टाकानि खाबन ताकते बुकसं नर जतन हजाक तंबायदि जेसपान सामुखायदि मन्त्रिनि न जेस संना फानो ककरखे संनि ताइ जेसपान संनि रेदि बर जेसपान याफ्रि रमदि जों आबनो ककरखे नायते खलायो तामनि हिमबा जोंखा जनगणनि सरकार हंगाके जनगणनि सुजुग सुबिदा ताइ बथारिया खाइ बरनायन नांनाय अबनो तिरिनि अबाहाय सामुरगनि उदाहरण तिनि दारा संनि बखा तिनि कखाम तामनि हिनबा हापां तैदुलमानि फेरनि बागै तुमुनो बरखाय फोरनाय रगनि बखाना समसके जे बरगनो समाजनि बिसमा हनै हिलाय तंलायो जों बरनो सुदुनो अमाय खाय हंगाके बमहाय सरकाराबो आगैनो थिनांनि सरकार बो हजाक थुं ताइ लाई थांजाक नरनि शिक्षानो नाहारायनि बसकाङो आगु थानिबो नरनि जत लुकरगनि चुबामुं वानसुकमुं आबनो सामुं नांनानि ककसारै तिनि दारा 10,323 नि बखा बाजाक फानो तबो थिनाङो बादा माननो हनै बंनि कयमुं फाइका ककतिरबा फाइ आबा हाइसिनि गोबां मा कयजांनाय दङ साजांनाय दङ आबाहायरगनो ककतिरफ्रा फियगिया जतनो जों जरारनाय हाइनि ककसारै तिनि अरन बाथ्रा लाइसिनो दारा संनो बेलाखे हामबाय नरन बखा कक साबेन बागै